What a nice day! Beautiful sceneries I like the most. Wow, look at the trees. How beautiful. That's what I like the most, to come in the village again and again to see and enjoy the beautiful sceneries of the village. हाँ जी इसलिए तो आदमी लोग गांव में रहना पसंद करते हैं। वही तो मेरा पिताजी बोलते हैं, वो भी गांव में रहते थे पहले, और हम भी कभी कभी पिताजी के साथ गांव चला जाता है, लेकिन वो तो बहुत दूर है यहाँ से। But my father never tell about the village. I think he doesn't know anything about the village. Maybe he born in the city. जो भी हो, लेकिन हमें गांव का बारे में पता होना चाहिए. Angkanya tunay ang madami philosophy at may tanong eh. Hey, John! Saan kita giting pinangsigan? Tanggay tangbay tabasin eh. Nangis halay ang pinakanay naman o singay. Okay. Obla ba dyan ba yung soksin tangkay ni student? Okay. Not a problem for me. I can cycling. But I thought you were feeling tired. That's what I asked you to go back home. Zebun wali pui tudu nazaray ni si haya baba godan cycle mandang nan lai. Godan cycle ko salay na muli ni si haya islam ne. Tanggo jay ban ho nyon hahigan day ngeng nanay. Cycle laban natin pitin laser. At di kumalay doon mo nagyali. Si salay na nay nahago mo le. Duga na salay na nay nahago mo nun le. Sumay na nawali ang kabizang kapsong klap. Dress ka na ni Freddy. Sumay na standard cycle pero salay bla. Ang arabi cycling salay bro nenu wadang le. Ang practice na be panin loha ni cycle berai. Jeng sejadeng. Freddy cycle kang beri salay doon le. Jangan wali ang bisa se. Roho cycle kita ke salay na rin nga babi siba bedang na na tanang le. Stand up cycle dinis nudungan. Hey boy, stop! What are you doing? Don't touch, I'm telling you, please. Don't touch. Hut, 마트 많이 마. Den tak 잡히라케. ang zokhroale nungsri khuga damna ji musana. ang nei begawini raja se hagrani raja. बुझबाय? हट, हाग्रानि राजा से ना सिखाव सुब्रा नोंलाय. मानो थेबालाय नि साइकेलफोरखौ दांला बायदों? हट, बर' सोना मा नोंसोरलाय? माथो बयलार बायदि मारुवारि फानजायफोर बायदिसो नुलाबायो. आं सिखाव नङा दै खिन्थु. जों गामियाव थाग्रा मानसिफ्रा बिदि सिखाव जाया. गामिनि मानसिफोरनि गोसोआ गोथार जायो. नोंसोर बयलारफोरनि बायदि गाज्रि आखुनि जानाय नङा जोंनिया. होमबालाय मानोथो जोंनि साइकेलखौ दांला बायदों नोंलाय? आया, साइकेलखौनो दांला नायनो हाया नामा? जोंनि गामियाव बेफोरबायदि साइकेल गोदान मोनफैयाखै, नुफेराखै, ओंखायनो आं एसे साइकेलखौ नायदों, बेसे समायना होननानै, आरो एसे दांना नायदों हेन्देलाव. हा बे हेन्देलाव दांना नायनाय माबा सिखाव जायो नामा? हा? दे जेबो नंला दे. साइकेला मैयासो बायनाय ना, गोदान साइकेल 20,000 मानि लादों, ओंखायनो एसे दागोफोर जायोबा एसे गोसोआ दुखु मोनो नालाय, ओंखायनोसो दांनो होआखै आरो ना. मा? 20,000? बाप 20,000 थाखानि साइकेल बियो? माथो सानदों? 3,000 मोननाय बायदि सानदों नामा नोंलाय? बाप रे बाप, मा आसुरित घटना. साइकेल गंसेयानो 20,000 थाखा. वाह. ओइ बन्धुफोर, आंखौ एसे सरायना नायनो होदो ना अननानै. नाङा बाप रे बाप. साइकेल गोदानखौ बिदि मालायनो सालायनो होजाया. सालायनो रोङा मा रोङा खोख्लैनानै सिफायनासो हरलाबायगोन नोङो. हेतेरिका, एसे अननानै हरदोब्रा. जोंहानि न'आव बिदि साइकेल गैयालै. जोंहानि आफाया एसे गरिब बायना होनो हाया. एसे सालायना नायनो होदों ना. आंबो रोङोथ', आं बाबानि बे साइकेल लहानि साइकेलखौ सालायबाय थायो. हेद बुन्दु सुन्दु आं मिथियालै. गरि सरिखौ आं बुजिया. आं खिन्थु आंनि साइकेल गोदानखौ आं सालायनो होआ. अरे चलो यार, लड़का जबरदस्त कर रहा है. कुछ अलग सा ही लग रहा है मेरे को. तो चलो यार, जल्दी चल. आया, माबायदि अन्थाइ बिखा मानसिनि बिसोरलाय. दसे सम साइकेल गोदानखौ सालायनो लुगैनानै सालायनो बिबाय, बेखौ सालायनो होबावाब्रा. आया, मानसि मालाय बेफोरबायदि आखुनि जायो नामाब्रा? टाउन सोहोराव थाखाखायनो बिसोरो जेबो बुजि मोनालै. अननाय मोजां मोननाय जेबो बुजिया बिसोरो. अन्थाइ बिखासो. रलै साला, आंबो बेफोरबायदि साइकेलखौ बायगोन. सानसेब्लाबो बे साइकेलखौ बायनासो गारखाथारगोन आरो सलायथारगोन. आंल' सलायालै,
आं गामिनि गथ'फोर गासिबो सालायनो होगोन आं नोंसोरबायदि बयलानि बादि गोसो नङा अननाय गोसो दं आंनाव साला नोंसोरखौ जुथा मुजा गाननानै गस्ला गोदान लंपेन्ट गोदान गानबा एसे समायना नुयो बयलार बायदिनो खिन्थु दा बुजि मोनबाय नोंसोरनि बे समायनाया समायना नङालै नोंसोरनि गोसोआदि ओरैबायदि लेथ्रा ओरैबायदि मैला दं आं दिनैसो बुजि मोनबाय दै मा एसे अयथासार गाज्रि आखुनि मानसि दंलै बे बुहुमाव मानसिखौ मानसि बायदि अनालै सासे एसे दांनानै एसे सालायना नायनो साननायखौ नोंसोर होआलै आं मा खालामगौमोन देनाय आं मा खालामगौमोन आं सिफायाबो नुवा नोंसोरनि साइकेलखौ आं एसे दांनासो नायनो नागिरदोंमोन बेखौबो लानानै खारबायलै वाह वाह मानसिनि आखलाखि बिदि जायोलै साला नोंसोरबो जों बायदिनो गरिब नखराव जोनोम मोननानै जोंफोरबायदि दुखु सहायनांगोन सानसे मा नांनायनि गोदाव सोराव गारमा हफ्रा सासे हस्रि हफैलायखो सोरखौ नांगौ मानो सानजौ थिर थिरावबो उन्दुलांनो सानब्लाबो सानसेबो सान्थि बायदि उन्दुलांनो हाबि दसेखौनो मा सान्थि होनोलै मा सान्थि होनांगौ आं नोंसोरखौ हराव उन्दुआ नामा नोंसोरलाय नोंसोर आंखौ सान्थि थानो होदोंना असान्थिसो माथो आंनि जिउआलाय बिफानि जोलै गथ'आ सफैलायबाय बुंलाय नोंहा मानि आंखाल जादों मोनजायाखै ना मोनलोङाखै ना नोंहा माबा गाननो जोमनोसो मोनाखै मानसिया ओंखाम मोनजाब्लानो जाया गाननो मोनब्लानो जाया मोनजादों होननानै ओंखाम गोजा गोजा अनला ओंख्रिजोंल' जाहोबाय थानायानो जायो सोरबा ना बेदर गोथाव गोथाव मोनजायाबा आरो गानहोदों जोमहोदों होननानै बे गांसे गस्ला गांसे पेन्टखौनो बोसोर बोसोर गानबाय था जियागौ मानि गानबाय था बेजोंनो जायो लाजिया नोंसोरो मोजांथ' नोंनि आखला हायाब्लालाय बहाथो सानफ्रोमबो मोजां मोजां ना बेदर गोथाव गोथाव मोनजाबाय थानांगौ जाखो आरो बहा थांनायनिलाय नोंनोलाय गोदान गोदान गस्ला पेन्ट नांगौ जाबाय थाखो मानसिनि आखलानो मोजां नंखाया गोदान गस्ला पेन्ट होबाबो सानसेयावनो मैला बाजोब होखायो मानसिया ओंखाम जानानैल' थांनानै थायालै आइ जोंनो एसे इन्जयमेन्ट होनो हानायनि जिनिसफोरखौ नांगौ माने आंनो गाबोननि गेजेराव गंसे बाइसाइकेल गोदान नांगौ मालाय गथ'फोरा माला बाइसाइकेल गोदान बायनानै लामा लामा फुंनि बेलासिनि सलायलाबायगासिनो जोंनियासो नायख्ल' ख्ल' आच्छा होमबा नोंनि बे लेक्सार मारिनायनि कारना बेसो औ बाथ्राखौ बुजिबायबा हामबाय दे बांद्राय लाया दे 15-20 हाजारनि गेजेरावनो मोनगोन मा 15-20 हाजार सांग्रेमा जोंनाय बायदिसो मोनदों नालाय आंनि खर'आ नोंनि नोमफाया स्कुल बेग गांसे गोदानखौनो नोंनो बायनानै होफैनो हायाखै आरो 15-20 हाजारनि साइकेल बायना होफैनो हागोन नोंनो दै नोंसो बिमा बिफा जानानै जेबो दायथ' गैया नङाबा फिसालानो मा नांगौ मानि आंखाल जादों मा जादों जेबो साननाय गैला नोंसोरनाव आंसो बुजि मोनोलै गथ'फोरजों माबायदि बेबहार खालामजायो आंसो मिथिगौ दोनैबो गथ' सानैया साइकेल लाबोनायखौ एसे दांना नायदोंमोन बेखौबो दांनायनो होआबा आरो सालायना नायनो र' होननानै एसे बिबाय बेखौबो सालायनानै जानला मोनला खोख्लैलाबायनानै सिफायनायसो हरगोन होननानै आंखौसो रायबावबाय ओंखायनो आं सानदों जायखिजाया राहायै बेफोरबायदि साइकेल गोदानखौ बायनासो गारथारगोन आं मालाय बिसोरहा जाबाय माहाजोन मानसिनि फिसाला गोसो बायदि दामि दामि साइकेल गारि बायनो हायो जोंफोरबायदि गरिबनि फिसाया बेफोरबायदि बांद्राय लुबैनाया मोजां नङा गोसोखौसो असान्ति खालामना लानाय जायो दोनलै फिसालानि लुबैनायखौ सुफुंनो हाया नोंसोर गिदिर गिदिर डायलग मारियो बोरैथो आफायालाय नोंखौ बुंबाय थाबा जानाय नंला आफाखौसो बुंनांसिगोन मा जागोन बे गथ' सासे दे माबा नङा माबा मोनसे सानफ्रोमबो दावराव खालामबाय थाखायो आसोल बिफाखौसो नागिरनो थांबाय बियो बबावबा लोंनानै गोजावनासो दंमोनदां बियो Hello friends, how are you? I think all of you are well. Please subscribe our channel. And also to like, comment and share our videos. So that we can bring interesting videos for you.